ম্যাডাম দুই লাইন মান কি কি হল মান আসামি অকমান জখম হৈছে আমি চাই ইনজুৰি হৈছে পুলিচৰ দুজন মান আমি চাই কবি ঘটনাটো ক'ত হৈছে আরে কক আকৌ হ্যাঁ কক আকৌ মিডিয়া বুলি আকৌ একেবাৰে একো নাই নহ'লে কেনেকৈ আমি বুজি নিবা পদক্ষেপ হয় নহয় এই তহঁতে কি হ'ল হ'ব হ'ব আমারও বুঝতে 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 समाजाव थानो समाया बेफोरबायदि मानसिया समाजाव थानाय माने नैबेबायदिनो दुंहाव थासारि दुंहाव थासारिया गाज्रिया समयसाया सोमजियो रायजो राजा नोंथांमोन बे मोनाबिलि समाव बयनिसिमबो खुलुमनायखौ फिन खनसे जासिबाय रायजो राजा नोंथांमोना मैयानिफ्राय नुगासिनो दं क'क्राझाराव जा जाथाया जादोंमोन जाय जिनाहारि खालामनाय जाथाया जादोंमोन बलात्कार खालामनाय जाथाया जादोंमोन रेप खालामनाया जादोंमोन बियो थारैनो एकदम मुगैथावना माने निगन्य माने गोग्लैसोनाय सासे मानसिनि खामानि बियो बेखौनो निकृष्ट अधम गोग्लैसोनाय सासे मानसिनि खामानि बियो माने बेयो मानसिनि लिस्टआव गोलैया जुनारनि लिस्टआव गोलैयो बेफोरबायदि मानसिया तो रायजो राजा नोंथांमोन दा जाथाया सासे मानसिया दाय मावबाय नाथाय बे सासे मानसिनि थाखायनो मैयानि दिनाव बेसेबां खहा जादों पिकनिक जानो थांनाय गथ'फोरनि गारियाव अन्थाइ खुबैनानै बुख्रुबबाय आयना ग्लास बुख्रुबजोब्बाय मुस्लिमफोरनि मस्जिदाव अन्थाइ खुबैबाय आरो बायदि बायदि सोरबा माबा जोखोम गोबां जाबाय रायजो राजा नोंथांमोन तो बेबायदि नङा बेबायदि बदमास मानसिया मोनफ्रोमबो जाथियावनो दं मोनफ्रोमबो हारियावनो दं बेबायदि साफा गासिबो मोजां मानसि थाया साफा सानै बिदि गाज्रि मानसि थाखायो आरो बेबायदि साफा सानै मानसिनि थाखायनो जोङो गावजों गाव बेदि हारिजों हारि दाङाबाजि जानाया माने बे एकदम गनायथावना होननानै आं साना रायजो राजा नोंथांमोन जाय मानसिया दाय मावदों गोरोन्थि मावदों जाय मानसिया गाज्रि खामानि मावदों बेखौ फासि होनांगौ बेबायदि मानसिखौ फासि होनांगौ सासे मानसिनि थाखायनो क'क्राझार टाउना सानसे बन्द जाबाय गोबां बायदि खहा जाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन तो बिनिखायनो दायनिगिरिखौ माने नैबे सप्तासेनि गेजेरावनो फासि होनांगौ मानोना बेबायदि गाज्रि मानसिया इनाय मानसिया समाजाव थानो समाया बेफोरबायदि मानसिया समाजाव थानाय माने नैबेबायदिनो दुंहाव थासारिया गाज्रिया समयसाया सोमजियो रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो बेफोरबायदि मानसिखौ फासि होनो थाखाय बे सासे मानसिखौ फासि होनो थाखाय साफ्रोमबो दल संगठननिफ्राय हारिनिफ्राय बयबो दाबि दैखांदों रायजो राजा नोंथांमोन मोजां जादोंना जायाखै मोजां जादों आरो जाय मानसिखौ बे मानसिया रेप खालामदोंमोन बे मानसियासो खर' गाज्रि बे खर' गाज्रि मानसिखौ सिङाव लांनानै बियो बेबायदि इनाय खालामदों रायजो राजा नोंथांमोन तो बियो जोबोद मुगैथावना एकदम माने समाजाव लाजाया दोनजाया बेफोरबायदि मानसिखौ एकदम निकृष्ट एकदम जघन्य एकदम अधम गोग्लैसोनाय खामानि बियो रायजो राजा नोंथांमोन एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना हो थाइ गावना हो एकदम